बड'सानि सानाव बिबार बावनो होननानै सन्मान होनो होननानै ओंखारबोनायनि थाखाय आङो गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। जोङो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जयैनो खौसेयैनो मोनसे मोन्थोरजोंनो सन्मान होनो आवगायबोनायनि थाखाय बा सन्मान होफैनायनि थाखाय नंगौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु आदर्श नीति बिथांनि जिथु साननाय बिथांनि जिथु दैदेनबोनाय जिथु सिमां बेखौनो लानानै जोङो दिनैसिमबो खामानि मावबोगासिनो दङ। बयबो सोरबा राजनितिनि मानसि जानो हागौ, सोरबा साहित्य सभानि मानसि जानो हागौ, सोरबा एबसुनि मानसि जानो हागौ, सोरबा ब्रह्म धर्मनि जानो हागौ, सोरबा बाथौनि जानो हागौ। जाय जेखियावनो थाया मानो जोङो बड'फानि बेलायाव जोङो खौसे आरो बे आदर्श नीतिखौ जाय जेरावखि थाया मानो बयहाबो थांखि दङ, बयहाबो नाजानाय दङ जे जोङो बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय, बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानांगौ होननानैनो जोंखौ फोरोंबोदों बा जोंखौ दैदेनबोदों। बे आदर्श नीतिखौ जोङो दिनैसिमबो बावनो हायाखै आरो बावनायबो नङा। जाय जेरावखि थाया मानो आंनि मिथिनायाव आंनि बुजिनायाव बर'खौ गेरेमसा हारि दानांगौ बे मोन्थोरजोंनो बयबो खौसेयै मावलायबोगासिनो दङ। बड'फाजों लोगोसे जोंहा गोबां जोहोलावजोफोर दङ, जेरै सिलाराम बसुमतारी, जेरै प्रेमसिं ब्रह्म, जेरै गारलाबाथा बसुमतारी, जेरै बालिराम बर', जेरै देवनाथ बसुमतारी बा जेरै मुंख्लं बिनेस्वर ब्रह्म। बिथांमोननि बे आदर्श नीतिया जोंखौ दिनैसिमबो गोसोखांहोबाय थायो आरो जोङो मावलांबाय थागोन जाय जेरावखि थाया मानो। दिनै आंबो मोनसे पलिटिकेल पार्टिनि आफादगिरि जानो हागौ, खिन्थु जोंनि थांखिया मोनसेयानो बिटिसिआव गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै मोनसे गेरेमसा रायजो दालांनाय आरो बिखेखकरि जोंखौ फोरोङाखै जों बर' गोजाल' थांनानै थानांगौ, सोरखौबा माने नासयनांगौ होननानै जोंखौ जोंनि दैदेनगिरिफोरा फोरोंलाङाखै। आंनि मिथिनायाव बयखौबो जयै लानानैनो जोङो खामानि मावलांनांगोन। बे आदर्श नीतिखौ जोङो मिथिगौ, बेखौनो होनदों जों बयबो मिथिगौ, लिभ एन्ड लेट लिभ, थां आरो थांनानै था। बेखौ बयबो मिथिगौ, बेयो जोंनि मन्थ्र आरो बे मन्थ्रजोंनो जोङो मावलांबाय थागोन। जोङो सोरखौबा नासयनानै सोरखौबा माबा मोनसे खालामनानै जोङो थांनो सानाखै। थौ बयबो ज' ज' नोंबो थांनानै था आरो जोंखौबो थांनानै थानांगौ। स्पस्ट' बे प्रिन्सिपोल बे नीतिजों जोङो मावलांबाय थागोन आरो मावलांगोन, खुनु कमप्रमाइज गैया। जोंखौ बेखौनो फोरोंदों आरो जोंना बेनो, बेजों लोगोसे जोङो बर' माहारिखौबो गेरेमसा हारि दालांनाय बे बयनावबो रोखा रोखा दं आरो बेखौ रावबो बावनो हाया, जाय जेरावखि थाया मानो। आरो जोङो जोंदि खौसे बेखौ दिनै जोङो नुनो मोनदों। जाय जेखियाव थाया मानो, जेखि पर्यायाव थाया मानो बड'फानि बेलायाव जोङो खौसे आरो बे खौसेया थालांबाय थालांगोन होननानै आं मिजिंथियो। बेखिनियानो जों बयखौबो आङो गोजोननाय बावहरबाय। जोङो जयैनो बेवहाय बड'फाखौ सन्मान होनानै बिबार बावनो एखेलगे बिबार बावनो मोननानै बेखिनियानो जोंहा बेनि उनाव आरोबाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'आव दसे सम नुजानायनि प्रग्राम दंबावो। आं बयखौबो खावलायबाय जुदि हायोबा दसे ओरैनो जास्ट देखा जानानै फैनो थाखाय।
बेखिनिखौनो बुंनानै गोजोन्थों। थेंक इउ। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबथ'बाय लोगोफोर। थेंक इउ।